माथो नंमारगौ मा नोंमारगौ माथो आं नुवाखै थांदों होननाय खोनादों बेजों बारा लाइन मारिनो नाङा हाबा जाखानायसो बेयाव आंसो हाबा जायाखै आङो हाबा जानायफोरजोंसो लाइन मारियोहाय हाबा जानायजों लाइन मारियो खोनादों नुबायबो थादों सिख्लाफ्रा दाना हिनजाव माने गोनांखाफोरजोंसो खारफाबाय थायो सेंग्राफ्रा माबा गान्जा सोबनानै सिगारेट सोबनानै लरफै जालांजोब्बायना थाखाबो गैया फैसाबो गैया हाबा जानायफोरनावसो फैसा थायोलै बै दावबायसा सारनावबो फैसा दं नेरसोननावबो फैसा दं नेरसोन सारनायाव आंनावथ' अनेक दंखायो थेवबो आं हाबा जाथ'वाखै आरो आदालै जाबाय आं मेथाइ दोंसे रोजाबनोसै